खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ थाबैनो सौफैनाय बायदि। वाराणसियाव कभिड-19 नेगेटिभ बिमानि गोर्बोनिफ्राय कभिड-19 पजिटिभ फिसा जोनोम जादों। खौरांआव मोन्नाय बायदिब्ला 22 नं दारांजुली बियाबनि बिपिएफनि राजखान्थि हान्जानिफ्राय एमएलए बिजितगोरा नार्जारिया मैया बिजिपि हान्जायाव हाबा मावगोन एबा खामानि मावगोन होननानै बिपिएफ हान्जाखौ एंगारनानै बिजिपि हान्जायाव जयेन जाबाय एबा हाबबाय। सियालनि गाग्लोबनायाव आसामनि कंग्रेस एमएलए रुपज्यति कामत। धेमाजि जिल्लानि जरना समस्तिनि सिङाव थानाय बरं गामियाव मिसिं हारिनि टिएमसि किसान आफादजों लोगोसे गामि रायजो-राजाफोरनि हेफाजाबजों लामा खोदों। गामि दैदेनगिरि बिथांमोना बे लामायाव माखासे दैनि जेंना, फरायसुला-फरायसुलिफोरनि थाखाय थांलाय-फैलाय लामा उसुबिदा जानायखौ नुनानै थाबैनो सरकारा राहा लानो बेखौ सरकारनिसिम दाबि दैखांदों एबा सरकारखौ खावलायदों।